सिगाङाव बयखौबो खुलुमबाय लोगोसे आंनि डिजिटेल बड' इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायग्रोबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। दिनैनि भिडिअ आं पेन कार्डखौ अनलाइन माबोरै डाउनलड खालामो बेखौनो डाउनलड खालामनानै दिन्थिगोन। हमनानै ला नोंथांनि पेन कार्डआ बहाबा गोमाबाय एबा बहाबा थासनबाय, दा नोंथांनि आखायाव गैला, अब्ला नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायब्लानो नोंथांमोनाबो गावनि मबाइलजोंनो पेन कार्डखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन। बिदिबा फै भिडिअखौ जागायजेननोसै। नोंथांमोना जिखुनु जाया मोनसे ब्राउजारजों बानायनो हागोन। आं मबाइलनो क्रोम ब्राउजारजों बानायसै। बेखौ डाउनलड खालामनायनि सिगां नोंथांनि पेन कार्डआ आधार कार्डजों लिंक थानाय जाथारनांगोन, अब्लासो नोंथाङा डाउनलड खालामनो हागोन, नङाबा नोंथाङा डाउनलड खालामनो हानाय नङा। आरो पेन कार्ड बानायग्रा अफिसियेल साइटआ मोनथाम दं। मोनसे जाबाय NSDL नि, मोनसे जाबाय UTI नि, मोनसे जाबाय इनकाम टेक्सनि। नोंथाङा बबे साइटनिफ्राय बानायनायमोन नोंथांनि पेन कार्डआ बेखौबो मिथिनांगोन। आंनि खेथ्रआव माबा NSDL निफ्राय बानायनाय, आंनि पेन कार्डआ NSDL निफ्राय बानायनाय, बिनिखायनो आं NSDL नि साइटआव थांनानैसो डाउनलड खालामनांगोन। हमनानै ला नोंथांनि पेन कार्डआ UTI आव बानायनायमोनबा UTI नि साइटआव थांनानै डाउनलड खालामनांगोन। आरो नङाबा इनकाम टेक्सनिफ्राय बानायनायबा इनकाम टेक्स साइटनिफ्राय बानायनायबा नङाबा इनकाम टेक्स साइटआव थांनानै डाउनलड खालामनांगोन। आंना NSDL नालाय आं NSDL नि साइटखौ माबानोसै। आं मोनथामनि लिंकखौबो डिसक्रिपसनाव होनानै होगोन, नोंथांमोना बाव थांनानै डाइरेक्ट डाउनलड खालामनो हागोन। NSDL नैबेनो NSDL, बेखौ सार्च खालामबाय होनबाबो ओंखारखागोन। नैबेनो नै गाहायनिया www.onlineservice.nsdl.com आं बाव होनोसै। ओमफ्राय डाउनलड पेनाव होनोसै। ओंखारबाय नै। नैबे गोजौआव पेन कार्डनि नाम्बारखौ होदो, स्टार मार्क रेड कालारनि स्टार मार्कखौ होथारनांगौ। बाव पेन कार्डनि नाम्बार होदो, ओमफ्राय नैबाव आधार कार्डनि नाम्बार होदो, ओमफ्राय नैबाव डेट अफ बार्थनि मान्थ होदो, ओमफ्राय नैबाव इयार होदो। ओमफ्राय GST नाम्बारा बे अपसनेल, बेखौ नांबाय थाया। ओमफ्राय नैबाव टिक मार्क होदो। ओमफ्राय बिनि उनावहाय I am not a robot आव टिक खालामदो, ओमफ्राय साबमिट खालामदो। आं माबा खालामसै, फिलआप खालामसै। आं फिलआप खालामबाय नै। दाना नैबाव टिक मार्क होनोसै। फरायनो गोसोबा फरायनो हागोन नोंथांमोना। ओमफ्राय गाहायाव फैनानै नैबाव I am not a robot आव टिक खालामसै। ओमफ्राय ग्रिन ओंखारबाय, होमबा दाना साबमिट होनोसै। दाना आंनि डिटेल्सआ ओंखारजोब्बाय नै। ओमफ्राय दाना OTP भेरिफाइ खालामनांगौ। इमेल आइडिबो दंखायो आंना, ओमफ्राय मबाइल नाम्बारबो दं। आं बटआव होनोसै। मोननैयावबो थांगोन माबाया OTPआ, जिमेलावबो ओमफ्राय मबाइलावबो। ओमफ्राय नैबाव टिक मार्क होबावनोसै। ओमफ्राय जेनेरेट OTP आव होनोसै। OTP फैनोसै नै। OTP फैबाय, आं कपि खालामबाय, नैबाव पेस्ट खालामसै। ओमफ्राय भेलिडेटआव होनोसै। ओमफ्राय दाना कन्टिनिउ उइथ पेड इपेन डाउनलड फेसिलिटि। बेखौ डाउनलड खालामनो थाखाय पेमेन्ट होनांगौ। र' दा बेसेबां होनांगौ बेखौ नुगोन। नैबाव पेटिएमजोंबो होनो हायो, ओमफ्राय नैबाव होनोसै आङो।
अनलाइन पेमेन्ट थ्रु बिल डेस्कआव होनसै ओमफ्राय नै फिसा 8 टाका 26 फैसा ओमफ्राय गाहायाव फैनानै नैबेखौ टार्म अफ सार्भिसखौ टिक मार्क होनानै प्रसिड टु पेमेन्टआव होनसै ओमफ्राय ट्रेन्जेक्सन आइडि नै पे कनफार्माव होबावनोसै पेमेन्ट पेजआव रिडाइरेक्ट जानोसै ओमफ्राय दाना नै नेट बेंकिंजोंबो होनो हागोन क्रेडिट डेबिट कार्डजोंबो होनो हागोन किउआर क'डजोंबो होनो हागोन वालेटजोंबो UPI आं UPI खौ सेलेक्ट खालामनोसै ओमफ्राय नै मोननै अपसन ओंखारबाय UPI एप्सजों होनो हागोन नङाबा UPI आइडिजों आं UPI एप्सखौ सेलेक्ट खालामनोसै बेखौ सेरनोसै ओमफ्राय दाना माजों खालायो बेखौ सेलेक्ट खालामनोसै फनपेखौ सेलेक्ट खालामनोसै आङो जास्ट वान टाइम थांबाय ओंखारबाय नै दाना पेआव होनसै पेमेन्टआ जाबाय नै दाना नै ओंखारबाय गाहायाव फैनोसै साक्सेस जाबाय नै कन्टिनिउआव होनसै जेनेरेट एन्ड प्रिन्ट पेमेन्ट रिसिप्ट पेमेन्ट रिसिप्टखौ डाउनलड खालामनानै लाग्रोनोसै नैबे पेमेन्ट रिसिप्ट नैबो PDF बो ओंखारदोंमोन र' नैबो नै डाउनलड PDF आव होनसै बे पेमेन्ट रिसिप्टसो जानांगौ पेमेन्ट रिसिप्टआ डाउनलड जाबाय नै ओमफ्राय दा जोंनो नांगौ पेन कार्ड PDF नैबाव लिरदों नै इमेलाव हरगोन जाहैबाय माबाखौ PDF खौ इमेल ID आव हरगोन दा आं नायनोसै इमेलाव थांनानै नै आं जिमेलाव थांनानै नायनोसै दाना जिमेलाव फैखाबाय नैबेनो मोनथाम फाइल फैदों मोननै PDF मोनसे जिप फाइल फैदों मोनसेया पेमेन्टनि रिसिप्ट ओमफ्राय मोनसेया बे पेन कार्डआनो ओमफ्राय मोनसेखौ आं जिप फाइलखाय नायनाय जायाखिसै बेखौ कनभार्ट खालामग्रोलायनांगौ नैबेनोमोन आं एसे माबानोसै नै पासवार्ड जायो पासवार्ड दं पासवार्डआ नोंनि डेट अफ बार्थआनो बाव लिरनाय दंखायोमोन फार्स्ट डेट जाबाय ओमफ्राय मन्थ ओमफ्राय बिनि उनाव इयार 1 तारिख बा 01 लिरबानो जाबाय आरो मासाबो 2 मास बा 02 होबानो जाबाय होमबानो गेवगोन दा दिनैनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोनाबो डाउनलड खालामनो हासिगोन गावबा गावनो इमारजेन्सि समाव एबा नांथारगौ जाबा दा नोंथाङा बेनिफ्राय स्केन कपिबो खालामना लानो हासिगोन गोमादोंबा
बा जेरक्सबो बानायनो हासिगोन। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। थेंक इउ।